हेल' फ्रेन्ड्स, खुलुमबाय। नोंथांमोना मोजाङै दंना गासैबो? आंबो मोजाङैनो दं। बेरे फुंजानि आं मोनसे गिलु बालु खौरां लाबोदों नोंथांमोननि सेराव। नाथाय नोंथाङा बे खामानिखौ दामाव। नोंसोरबो दामाव सेंग्रा सिख्लाफोर। बे जाहैबाय मोनसे हादोरनि मुंखौ आं बुंला। बे मानसिनि मुंखौ आं बुंगोन आरो मा जाथिनि मानसि आं बेखौबो सेक्रेटै लाखिनाय जाबाय। मानोना देनां आं रायजानो हागोन। ओंखायनो नोंथांमोननो आं खायफा मुंफोरखौ सेक्रेटै लाखिनाय जाबाय रायजोफोर। बिदिब्ला आङो खौराङाव थांनोसै। माने रादाब बुंजायो आरोखि। सासे एबा सानैल' नङा, 8 बिसि हाबा खालामदों सासे फिसाया। माब्रै खनसेयावनो एफाग्राब बुरजा बिसिखौ नांज्लाय खमज्लाय जायालासे सामलायनो हायो, बिनि बिदिन्थि होदों सासे फिसाया। बिनि मुङा जाहैबाय अमदां शरद। बे सुबुङा सोरजों माब्ला रायज्लायगोन, सोरजों माब्ला दुखु सुखुनि खोथा रायज्लायगोन, सोरजों माब्ला अनज्लायगोन, जोबोद सिरिबाङै रुटिन बानायना होदों बिथाङा बे 8 बिसिफोरनि सायाव। सुख सान्तिजों बारहोदों सम आरो गावनि मावनांगौ खामानि। बयनिख्रुइबो साननांगौ खोथाया जाबाय, साफ्रोमबो बिसिया गावनि फिसायखौ लाना सुखि। रावहाबो रावनिबो थाखाय बिजि दायसिनिबो आक्षेप गैया आरो नायलायनायबो गैया खुनु हिंसा। गंसे न'आवनो गासैबो बिसिखौ खौसेयै लाखिना खुसि सम बारहोदों आमदां शरद बिथाङा। गंसे टिभि चेनेलनि मोगा-मोगियाव आमदां शरदआ बुंदों, गंसे गिदिर बिसिनायावनो खौसेयै खुसियै सम बारहोगासिनो दं आमदां शरदआ। इउटिउबाव जोंनि बादि इउटिउबाव बिथांनि नायग्राफोरा, साबस्क्राइबारफोरा मिथिगौना नोंथांमोन? 3 निजुतनिबो बारा सुबुङा बे मोगा-मोगिखौ नायदों आरोखि। मोगा-मोगियाव आमदां शरदआ गावनि 8 बिसिखौ गासैखौबो जोबोद मोजाङै सिनायथि होदों। बिथाङा बिसिफ्रा निउसाव बुंदों दि गावसोरनि फिसाया बुहुमनि बयनिख्रुइबो अनसुला आरो गुवार बिखानि, जायनि थाखाय जों दिनैसिम गाव एना-एनि जाफेराखै, नांज्लाय खमज्लाय जाफेराखै आरो उनावहालागै जानाय नङा, बिदि होननानै बे 8 बिसिया टिभि चेनेलाव बुंदों। बिदिब्ला गोसो होनांगौ खोथाया बहा थायो रायजोफोर? जोंफ्राथ' सासेखौनो अननो रोङा, सासेखौनो मोजाङै देलायफब गानहोफब जोमफब होनानै लाखिनो रोङा। जुदि नोंथाङा बे सासेखौनो जोबोद मोजाङै लाखियो, मोजां माने माबोरै होनदों आङो? देलायनायल' नङा, मोखाङाल' नङा, बिथांनि सोलेर, बिथांनि देहा, माबायसा अननांगौ, मा बेसाद जाहोनांगौ, मा बेसाद जाब्ला मानसिनि आयुखा गोलाव जायो। जेनेबा आं नैबेखौसो बुंनो नागिरदों, नों गैया, न'खराव नों गैथ'ला, फिसाया गैथ'ला, बिसि हारसिं दं, बिसिनि 3 साब्रैसो लोगोफोरा जेनेबा जौ लोङो, बिसोर ज' जौ लोंबाय, लोंनायावनो गोबाव सम लोंबाय, ओंखाम जानाय गैला, दुमफ्ला उन्दुना थाबाय। बिदिनो
दिनै दानसे गाबोन दानसे बिदिनो बिथांनि देहाया लासै लासै रबलाङा नोंनि बिसिनि देहाया बेफोरखौ जों नोजोर होनांगौ आरो खुनु दिन बिसिनि देहा सोलेर गासिबो नरम नालाय बिसोरखौ जौ लोंनायनिफ्राय होबथानांगौ जेनेबा जोंबो हायाखै थेवब्लाबो बिथांमोन माने जौ निसा जायखिजाया बेसादखौ बे हिन्जावफोरनो दौना अब्ला बिथांमोननि सेहेरा बडि गासैबो मोजाङै थायो लोगोसे हायोब्ला जायफ्रा थाखा दं गावनि बिसिखौ जिमाव सोनांगौ बेखौबो हायाबा फुङावनो सिखारफानानै फुंनि 5 बाजियाव सिखारफानानै माने 6 बाजिसिम लामाफोराव थाबायदो खारहोदो एसे जगा खालामहोदो 1 घन्टाबानो अब्लानो बिथांमोना मथा मथि 60सोआलागै जोबोद माने स्ट्रङै थागोन आरो अब्ला नोंथांनो बे 80 बिसिनि दरखार गैया नङा अब्ला नोंथाङा माबायदि जानांगोन नोंथाङाबो निसाजुक्त बुस्थुफोरखौ गोजानाव जानखानांगोन सिगारेट सोबनायखौ गारनांगोन जौ लोंनायखौ गारनांगोन ड्राग्स जानाय गारनांगोन नंगौना नङा अब्लासो नोंथांनि देहायाबो मोजाङै थागोन नोंथांनिबो देहाया मोजाङैनो थाबाय बिसिनाबो मोजाङैनो थाबाय अब्ला नोंथांनि संसारा जै मै सुखु गोजोन नङा होमब्ला बिदिब्ला नोंथांमोना बै खोथाखौ गोसोआव हो जुदि नोंथांमोना मानिया आंथ' उफाय गैला नाथाय आंथ' दा सादाबो जाला सिगारेटबो गारबाय जौखौबो आङो दा गारनो लासैनो लाबाय आरो बेदरखौबो माने बेदरा स्टमाकखौ बारा जाबाय थाबा गाज्रि खालामो नालाय बेखौबो आं एसे खमायनानै होबाय नोंथांमोनाबो खमायदो बिदिब्ला आंनि साबस्क्राइबारफोर आरो आंखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन फिन खनसे खावलायबाय नोंथांमोना जाहाथे आंनि बे चेनेलखौ फैलाव बसुमतारी बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामो अननानै बिदिनो आं मोजां रादाब नोंथांमोननो बुहुमनि रादाब भारतनि रादाब आसामनि रादाब जोंनि बड'लेण्डनि रादाब होफैनो हायो गोहो मोनो बिदिनो नोंथांमोना आंखौ साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ बिदिब्ला दिनै आं थांथोंसै रायजो राजाफोर जै बर' हारिमुनि